खुलुमबाय भिडिअ निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बिखान्थिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैनाय बायदि। प्रमिला रानीआ बुंदों जे नरेन इस्लारिया आंनि फिसाजोनि बैसोनि समान इलेक्सन गेलेयोब्लाबो देरहाया होननानै बुंदों बिथां प्रमिला रानीआ गावनि समस्थियाव। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बुंदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि आथिङाव हा गैया एबा बिपिएफ हान्जानि मानसिफ्रा एबा दैदेनगिरिफोरा मोनसे जायगायावनो दिदोम थानो हाया, ओरैबारै खामानि मावनो नागिरो। बेनिखायनो प्रमद बर'आ बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि आथिङाव हा गैया होननानै बुंदों बिथां प्रमद बर'आ। भारतनि बिसारखति आय'गआ हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिसारखति फोसावदिंनायखौ ब्रैजिदाइन घन्टा सम फोसावनो मोन्नाय होननानै बिथोन होनायखौ खमायना 24 घन्टासिम खमायना होबाय। दा बिथाङा 24 घन्टा समनि उनाव बिसारखति फोसावदिंमेलायाव बाहागो लानो हासिगोन। प्रमद बर'आ बुंदों जे बिपिएफनि राजखान्थि हान्जानिफ्राय गोबां एमसिएलएआ इउपिपिएलआव हाबफैबाय होननानै बुंदों बिथाङा। हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे हाग्रामा महिलारीआ आइमलजों लोगोसे हारसा, बर', गार' सुबुंफोरखौ थाखा फारसे थिसननो साखाफारा जाबाय होननानै बुंदों बिथाङा। गोबां अर खामनानै जाब्रबथाय जानायनि थाखाय हरनि 11 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम भारतनि रेलवेआ हादरनि समाव ट्रेन स्टेशनआव ट्रेनआव दावबायनाय समाव मबाइल लेपटप चार्ज होनायखौ बन्द खालामदों।